नै थांनो ओंखारबाय बिस्रा Hey guys, welcome back to our YouTube channel. लोगोफोर मोखांनि खुसियाव नायनानै मिथिखाबाय जानो होबा माने लोगोफोर फाइनालि आं जे बुंदोंना माने 2000 किल'मिटार जोंनि लोगोफोर राइड फैगोन थ' दिनै लोगोफोर फाइनालि साक्सेस आरोना माने जानो थांगासिनो अके 2000 किल'मिटार थ' जोंनि एक्चुअलि राइडआ सिक्किम राइड खिन्थु जोंनिया दार्जिलिंनिफ्राय हाबनानै सिक्किमनिफ्राय नाथुला पास बिनिफ्राय युमथां भेलि 0 पइन्ट लाचेन लासुं बिदि अल गिदिंजोबासो माने जोंनिया 2000 प्लासबो जानो हानाय आरो किल'मिटारा थ' बेनिखाय आं 2000 किल'मिटारा बुंगासिनो आरोना माने जोंनिया अल सिक्किम राइड जागोन आरोना बेजों लोगोसे जोंनिया वेस्ट बेंगलबो जागोन जेरैबायदि सिलिगुरि आरो दार्जिलिं न' बेफोर वेस्ट बेंगलनि जायोना लोगोफोर आइ एम भेरि एक्साइटेड अके थारमाने लोगोफोर दायो मोजागासिनो टाइमा मोनानि 6टा अके प्रायानो साननो हागौ माने 6टायावसो माने थांनो ओंखारदों आरोना माने जों दायो लोगोफोर 6टानि दायो जोंहा 8टा जागोन ओंखारनाया माने मोना दायो जों ओंखारनानै जोङो दा बेयाव बङाइगाव थाहैनोसै जों अके थ' बङाइगावनिफ्रायसो जोङो मेन जोंनि राइडआ स्टार्ट जागोन माने बङाइगावनिफ्राय अखानायै जोंनिया 5टानिफ्राय जोङो दार्जिलिंनि थाखाय जों आगान सुरगोन आरोना थ' हेयार्स माय बाइक आं बुंदोंमोन लोगोफोर बेखौ माने टावां राइडनिफ्राय आं फाननाय जागोन होननानै खिन्थु आं फानो ओरैबायदि अनबाय बेखौ थ' सानबाय जे 2000 किल'मिटार बेजों आं मोनसे राइड मारिस्लानोसै बेनिफ्राय बहुत मेम'रि गालांनानै बेखौ आं माबा मोनसे खालामगोन आरोना माने लाइफआव माबा मोनसे आपग्रेड नांगौ मानसिनि बेनिखाय फाननोबो लुगैयोबो टाइम खिन्थु आरो फाननोबो बायो आरोना मानोना गावनि खस्थ' खालामनाय माबाजों फैसाजों लानाय गारि ना बेनिखाय बहुत इमसन माने दङ आरो बे गारिजों जिखिजाया 220 पालसार आंनि माइ लाभ सन आंनि दार्लिं माइनाव भगबान इसोरलै इसोर नाहरबानो जाबाय दा लोगोफोर नै जोंनिया सादोल बेगआ फुरा माबा जाबाय नैबे जाबाय मुनुनि नैबे जाबाय आंनि अके माने फुरा भर्ति आरो बेयावनो आरोना ओमफ्राय जोंहा मोनसे बेग दंबावो दा लोगोफोर आं बुंनाय जायाखै नङा होमबा आंनि राइड पार्टनारा जाबाय नै मुनु बेखौ जोंनिया नै टावां राइडनिया ओमफ्राय नै आर'नाइ लादों गामसा लादों दख'ना लादों माने जोङो सिक्किमनि एमजि मार्गआव माने जोङो दख'नाथ' गाना बिसोरो जों गामसा गाननानै जों बयस साथामसो आरोना जों गामसा गाननानै बेरायगोन बिदि सानदों आरोना मोनसे प्लेनिं आरोना जेखिजाया मोनसे जागोन जाय मिथिया खिन्थु बेनिखाय जोंनि लाखाबाय आरोना जोंनि गावनि ट्रेडिसनेलखौ अके उफ आइ एम भेरि एक्साइटेड हाय फैलाय खाम खारबोलाय मैलाव जेन हरे ओमफ्राय 10 दिन उनाव लोगो मोनसै 10 दिनसो लागोन खिन्थु दे गाबना दे आयो बिमा हारसिं माथोआ मारैबा जालायबाय गाबां मानसिया माथो जालायबाय ने 10 दिन उनाव 10 दिन ओमफ्राय फैसा बिदा बिमानिफ्राय नङा आंनिया सोरबा आंनिया 90% जाखाबाय बाबो इसेबाबो 5% बाबो माने बिनो लुगैयो आरो ना मानसि थांबाय बेनिफ्राय फिटिं सोलिगासिनो नै मुनुनि पा बिनो माबा लाखिगोन नै पुतला होनाय खिलाय आंनि आर'नाइ दोङो जुथा दोङो पुरा सादोल बेगा पुरा फुल आरो नै थ' दे थांनायनि सिगां माइ मेगि जालांसै बिमायनि आखायनि संनाय वाव माने दायो जोङो अखा मोनलांनो हानाय आरोना नै अखा माने बोथोरा बोरैबा खालामबाय दा आरो मोनाबायबो ना दायो लोगोफोर टाइमा जागासिनो 5:30 दायो नै थांनायनि सिगाङाव बाइकखौ एसे गोथार खालामलाबाय नै जेखिजाया 2000 किल'मिटार थांनाय जागोन ना नैबे जाबाय माबानि लोगोफोर माने पेनियार्सआ जाहाथे माने सादोला जाहाथे नियाव नांनानै जाहाथे खामा बेनि थाखाय नैबे खानाय जाबाय आरोना माने सादोल स्टेनि सेकेन्ड भार्जन बेयाव माने सादोल स्टे लगायबा आंहा मथा मथि 2000 खरस जागौमोन खिन्थु आंहा दा सादोल स्टे गोनांथि गैला आरोना बेखौ होबाय बरिया एखे ग्रोब जाखायो खिन्थु नियाव जाहाथे ना गुदुं जानानै जाहाथे खामा बेनि थाखाय होनाय जाबाय आरो तलफोर नै दायो नै पेकिं देहोदो सादोल बेग नै आंनिया गार्डआ नै बरिया नायनो उफ्रा माबासो आरोना औवासो आरोना नै सादोल स्टे आंनिया माइ फासै जेबो नङा नोंनियासो दा गानाया वाव लुक लाइक नै वा फुरा एडभेन्चार्स लुक फैबाय बेनिफ्राय ने नोंखौ लांगोर' बेलेगाव मालाबा वाव फुल एडभेन्चार रेडि टु गो 2000 किल'मिटार नैबे लांफायासो बिराद मेगन सादों मारैबा रायसिदों आंखो थांनो मोनाखैना गानजा रायजो माने माबा नैबे माने जोंनिया वाटारप्रुफ नङा माबाया पेनियार्सआ माने सादोल बेगा थ' बेनिखायनो निखौ दै सोगानसै आरोना जों जाहाथे अखाबो जेबो जाया मानोना नै दायो मोनाखाबाय 6टा 7:30 8टा जासिगोन दायो 6:30 जाबाय थ' अखा हासिगोनखाय दे जोंनि बिदि फुरा खालामखानोसै थ' लोगोफोर नै दायो जों फाइनालि स्टार्ट खालामसै नै फुरा रेडि जाजोब्बाय फुरा प्लास्टिक खाजोब्बाय आरोना जाहाथे अखा सियावबो जेबो जाया नै सिंसो खाजोब्बाय गासिबो नै
Hey, let's go. Deh. Moजाङै मोजां थांना फै. Thank you so much. बेनिफ्राय आरो जोलि फैखा आरो ना. 10 days. 10 days नङा जोलि फै. खप्तासे. भगवान इसोर 2000 किलोमिटार लांहो. Yes. Daijani keliti alainse. Kiran, bye. Anda bye. Deh, kulum. Dah, ada. Tengok deh, ra. Pas ruan yo. Ini थांनो ओंखारबाय बिस्रा. Kom zanangga supportive raido nokai sang berhormat hot. Roh next ni pak kelanggan deh. Next kelanggan ni kuali tu kelanggan. Pura bisa boro dia nak boro. Hey sure. Mula kau ya. Kau ni lah. Kau rasa mana? Deh, kakek deh. Saya pas reban ni kau ya. Pas reban ni tak ya? Nah, bayar pura. Powerful deh. Hah? Degan thang deh. Jauh. Thằng đó, bye. Bye. Đây. Kalau ngepor, what excited nane? Ada before di ride nah, what mungkin orang dengar aja tanah dari ulu ngepor, what time sih dari mana? Bongaigaw, oke deh. Ayo kita deh. Ayo kata aja kan kata. Tayo ni ulu ngepor sampai bayi apa yo? Di box yo. Jadi kemana ya? Kayak apa? Segala macam. Ini sudah. Hello. Hi. Babare. Kumsi-kumlan lo sebai. Telepon nih, ini rat penara. Hello. Babare full ready. Babare full ready kuda na. Hello, Debika ji. Namaste. How the George? Ready to go. Tensar Indra sekali tu ni ya. माने एक्चुअली जों Yes. बिनिफ्राय थांगोन ना माबा बङाइगाव थाहैगोन जोङो बङाइगाव थाहैनानै गाबोन फुङावनो एकदम मासिम सहैसै आरो दार्जिलिं direct. दार्जिलिं सहैगोन Pura. सिलिगुरि सहैना Total सिक्किमखौ मोनसे जायगा गारा दै. बिराद जोबहागोन. आयौ Eh gue जोंनि पुलिस खाथियावसो लाखिस्रायो होनदो. चेकिं सोलिगासिनो दायो. मालाय गुदुं सा लोंसै Pura checking दायो नै. बाबु जोंनिया टेनसन गैया. All ready खाना. आठस' कर दी. Kider जाने का पक्का बोल. जों सिमला हरै सहैनोसै ओमफ्राय ओरैबायदि डेन्जार अखा हाबायना माने 20 किलोमिटार 30 किलोमिटार जों ओरैबायदि गोसा अखा हाबाय सेस आरोना नै माने अखानि दैफोरा माबायाव लामायाव बिराद थायोना थ' बेयाव माने बाइकखौ जों स्पिड होनायाव बे साखानिफ्राय दैफोरा नियाव नाङै दैफोर फुरा सिजोब्बाय नै माने बेगा आंनिया वाटारप्रुफ नङा माने लामाफोराव माबा जायगाफोराव ओरैबायदि गोथौ दै थाना होयो नुवा जोङो अखा हानायखाय थ' बिनिफ्राय फुरा सिदोनानै सिंथि हाब्बाय आरो नै सानियालाय फुरा सेफ आरो नैबेलाय फुरा वाटारप्रुफ नैबे बिराद बरियालै नैबे एसां जों 20 किलोमिटार अखा मोनबायबाबो दै थौबसेयाव हाबखायाखै आरो ना जोंनिया बे तिनि माबाया बेगा बे सानिया माहाय सिदों खिन्थु सिङाव हाबखायाखै बिराद बरिया खिन्थु नि लोगोफोर जों आवगायलांबाय थानोसै आरो ना बेनिफ्राय नै लोगोफोर नै दायो सहैबाय जोंनिया मेदाम जिलानाव ओरैबायदि घन्टा बेसेबांलै 4 घन्टा जाबाय ना अखा सिजानाया जाबाय माबानिफ्रायनो तामुलपुरनिफ्रायनो अखा टटेल 200 किलोमिटारसो जों अखा मोनबाय आरो फार्स्ट टाइमलै बेसे अखा सिजानाया आयु नै दाबो अखा नै सेस गोनो आथिंफोरा पुरा माबा जाजोब्बाय नै अरखुजोबलायबाय मारै माने मोननाय जालायबाय नै साला सिक्किम जायगा साला मनसुन पे थ' जिखिया जाया लोगोफोर बेयो बहुत मोनसे एक्सपिरियेन्स जागोन माने मनसुन राइडनि आरो मोनसे आं मनसुन राइड खालामनायनि बहुत सिमांमोन माने बहुत इन्टारेस्ट दङ आरो माने अखायाव बाइकफोरनि बिराद मोजां नाङो आं बेलेगफोरा माथो मिथिया खिन्थु आं स्पेसियेलि
अखाय बायसल बिराद मोजां नाङो आरो खिन्थु सिबाय दे रेकर्डआबो बार' खाम खाथियावसो सिङाव सिबाय लकेनाबो सिबाय सादोर बेगाबो सिंनिया सिबाय सानाया थिगानो जेकेटफोरा माय सिबाय जुथाफोर माय सिबाय आरो ना उपाय गैया बेसे खस्थ' खिन्थु मजा जादों दे अखाया बायसलायनो खिन्थु लोगोफोर जियानो जायामोन दायो जों ओंखाम जानोसै आरो ना बहुत मेंबाय सेसखा आरो ना थ' दिनै फार्स्ट एपिसड थ' गाबोननिफ्राय गोदान एपिसड माने बङाइगाव टु दार्जिलिं जागोन आरो ना थ' लोगोफोर इन्टारेस्टेड एपिसडआव माने सापर्टबानो जाबाय आरो भिडिअफोरखौ बहुत खस्थ'यै नोंथांनि थाखाय भिडिअ नेगासिनो एसे माने वाट्सएपफोरावबो जिखिजाया नोंथांनि गोसोआव एसे सेयार खालामबानो जाबाय आरो ना थ' बेखिनियानोसै दे गाबोननि मोनसे गोदान भिडिअ लोगो मोनलायनोसै लोगो अके